खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि गावजों गाव जाख्ल'नायनि गोबां नारा नाथा बाथ्रा दान्थेलायनाय गोबां दावराव दावसि जालायनायनि माखासे थासारिखौ शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्ला थारैनो नोंथांमोना बुजिनो मोनगोन। थ' लोगोफोर दानि सोलिबाय थानाय जे एलायन्स सरकार जोंनि बिटिसिनि इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बे जथाय सरकारनि माखासे दैदेनगिरिफोरा पिसिडिसिनि आन्डारफोराव जेसेबांखिनि माखासे स्किमफोर सफैयो बा माखासे फान्डफोर सफैयो बिनि सायाव माखासे जाख्ल'नायनि गोबां अजदा गेजेर गेजेर जाबाय थायो। थ' बेबायदिनो चिरां जिल्लानि बांनामारा होननाय मोनसे भिसिडिसिआव थ' चेयारमेनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रानो माखासे जाख्ल'नायनि रां जाख्ल'नायनि अजद थिखानायखौ लानानै गावजों गाव दोलोनि गेजेरजों नारा नाथा दावराव दावसि जानायजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि माखासे खुद्रिसारनाय बा गोबां दावराव दावसि जानायखौ नुनो मोनदों। थ' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। তুমি কৈছো যে মানে উন্নত নয় উন্নত আলাদা আছে তারপর মানে পার্সোনাল হিসেবে কাম নিয়ে আসবো সেই কাম পার্সোনাল কাম নাই তারপরে যে ঘোড়া খেলার ফিল্ডের মধ্যে মানে কাম করলো ওদের 2000 কাম করছি উঠাও নাই আর 2000 টাকা নিচে জমা উঠাও নাই আর কোনো ব্যাংক খালি দিব শীঘ্র করলাম ভাই এক সপ্তাহ পরে দিবে না উঠাও নাই কিসের টাকা তুমি জানো 2000 টাকা নিছো কিসের টাকা नोंथांमोना नुबायानोसै माबायदि गावजों गाव नारा नाथा होसि खावनानै माबायदि बाथ्रा दान्थेलायनाय माबायदि बाथ्रा बुंलायनायखौ नुदों। थ' बेबायदिजों नोंथांमोननि साननायाव राजखान्थियाव थानानै राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनाया थारैनो गोरलै जामारो नामा ना राजखान्थियावल' थानानै समाजनि मोजां खामानिखौ मावनो हामारो नामा? थ' नोंथांमोना मोजाङै बिजिरनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो नैबे थासारिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो आरो सरकारनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन। बे ससे क्लिपखौनो नोंथांमोननो होनो थाखाय आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै खनसे लाइक थुदो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन। टाटा बाय बाय।